खुलुमबाय लोगोफोर बड' टेक चेनेलाव नोंथांमोननो आं दिनै फ्लिपकार्टनि सोमोन्दै खोन्थागोन। फ्लिपकार्टआव मोनसे गोदान आपडेट फैदों आरो बे आपडेटनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थाना होगोन। बे आपडेटखौ नोंथांमोना खालामनानै लायोब्ला नोंथांमोना फ्लिपकार्टआवनो सिरियालबो नुगोन आरो फिल्मबो नुगोन आरो बे फ्लिपकार्टआवनो नोंथांमोना मबाइल स्क्रिनाव देखायगोन बेखौ माबोरै खालामो आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। नोंथांमोना बेनि थाखाय फ्लिपकार्टखौ आपडेट खालामग्रोनांगोन। आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोना प्ले स्टोरखौ अपेन खालामदो। आं प्ले स्टोरखौ अपेन खालामबाय। प्ले स्टोरखौ अपेन खालामनायनि उनाव नोंथांमोना नैबे लेफ्ट साइडआव थ्रि लाइन नुगोन, बे थ्रि लाइनाव क्लिक खालामदो। थ्रि लाइनाव क्लिक खालामो, बिनि उनाव सबसे गोजौआव माइ एप्स एन्ड गेम नुगोन, बेयाव क्लिक खालामदो। बिनि उनाव नोंथाङा जा एप्सफ्रा आपडेट दङ बाव देखायजोबगोन आरो ओमफ्राय नोंथाङा जुदि फ्लिपकार्टआ आपडेट दंफैयोब्ला बिनिफ्राय आपडेट खालामदो। आंना अलरेडि आपडेट खालामखानाय, नोंथांमोननो देखायनो थाखायल' माबादों। आं दा नोंथांमोननो अपेन खालामनानै देखायनोसै बेखौ बाव माब्रै फ्लिपकार्टआव सिरियाल आरो फिल्म नायो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। आं अपेन खालामबाय फ्लिपकार्टखौ। बिनि उनाव नोंथांमोना नैबे थ्रि लाइनाव क्लिक खालामदो। थ्रि लाइनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनगोन निउ गाहायाव बे सुपार कइन जनआथ' आगोलनि फुरानाखा निउ माबा जाबाय, एसे जामबाय। ओमफ्राय बे दिनैसो आपडेट फैनाय आरो आइडिया ओमफ्राय भिडिअ नैबे थार्ड लाइननिफ्राय नोंथांमोना बिनिफ्रायनो नायनो हागोन आरो सिरियाल आरो फिल्मखौ। आपडेट खालामाबा नुनाय नङा, आपडेट खालामग्रोनांगोन अब्लासो बे अपसना फैयो आरो फिल्म आरो सिरियाल नायनो थाखाय नोंथांमोना भिडिअआव क्लिक खालामदो। बेनि उनाव जा सिरियाल आरो फिल्म दङ बाव नुजाफैजोबगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन। ओमफ्राय नोंथांमोना आरो नैबेनिफ्राय सेलेक्ट खालामनो हायो। फिल्मल' नायनोबा मुभियाव क्लिक खालामदो। बिनि उनाव जा फिल्म दङ बाव फैजोबगोन आरो ओमफ्राय जुदि नोंथाङा फिल्म नायनो गोसो गैया, सिरियाल नायो, अब्ला नैबे श'आव क्लिक खालामदो। बेनिफ्राय नायनो हाबाय आरो गासिबो सिरियालखौ। भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ माबायदि मोनदों अननानै कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ बुजियाखैब्ला अननानै कमेन्टआव सोंहर, आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। थेंक इउ।